आंनि मुङा मुस्रि अमृत कुमार ब्रह्म। आं मोनसे समाव रामफुलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिनि बिबान लानानै रामफुलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनबोदोंमोन। खोनानो मोन्दों गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि जोनोम सानखौ गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय रंजुली रौमारियाव खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। दा आं दिनैहाय गाबोन खुंजानो लानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम साननि समाव आङो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायथिखौ जासिहरनाय जाबाय। दा दिनैहाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बोर होथारनांगोन आरो बिनि गोलाव थांनानै थानायनि थाखाय आङो अबंगसायनायाव आरज गाबथारनांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोनोम जाजेननायनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ बुहुमनि गेजेराव गेरेमसा हारि हिसाबै गायसननानै दोननायनि गोबां अहर खामानि मावबोदों आरो बे खामानि मावबोनायनि फिथाइ हिसाबै मोनसे समाव BSc मोनदों। बिनि उनाव फैयै दिनै BTR बर' माहारिया मोननो हादों। दा BTR एकर्डखौहाय बा बेनि सिङाव थानाय गासिबो दफाफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावफुंनायनि थाखाय जथेस्थ' बिबान दङ। आं दिनैहाय बारग' दखरा आफादनि बिबानगिरि जानानै दिनै आङो अबंगसायनायाव आरज गाबो जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समावहाय बे मोनफ्रोमबो बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनायाव जाहाथे आवगायलांनो हायो। बिनि थाखायनो आङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम साननि समावहाय आङो अबंगसायनायाव आरज गाबगोन जाहाथे बिटिआरनि मोनफ्रोमबो एकर्डफोरखौ मावफुंनायाव जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा जाफुंसारो। आरो दिनैनि समाव आं मोनसे खोथाखौ बुंथारनांगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि सिनस्रि। मानो होनोबा जे समाव बर' हारिया गावनि राव हारिमुखौ बावलांनो हमबायमोन, जोङो गुबुन हारिनि नारसिननायाव गावखौनो सोलायनानै गुबुन हारियाव थांजोबनो हमबायमोन। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां हाबाफारि लाबोनायनि गेजेरजों बर'फोरखौ गुबुन हारियाव सोरबा कलिता बरुवा टाइटेल लानानै बारस्लायनायखौ हमथाबोनो हादों। बिनि उनावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोंनि गाननाय जोमनायनि फारसेबो नोजोर होदों। जे दख'ना गाननायखौ मोनसे समाव बर' हिन्जावफ्रा नागारलांनो हमबायमोन। बेनि थाखायबो मोनसे जांख्रिथाय लाबोनानै बर'फोरखौ बा गाननाय जोमनायनि फारसे हमथानो थाखाय गोबां हाबाफारि लाबोदों। बेनि अनगायैबो बर' समाजावहाय गोबां गाज्रि बियादफोर दङमोन। बे बियादफोरखौ फोजोबनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबोदों। आरो बेनि अनगायैबो गोबां हाबाफारि लानानै बर' हारिखौ सोलोंथाइ बिथिङाव जाहाथे गोजौ फारसे लांनो हायो, बेनि थाखायबो हाबाफारि लाबोदों। दा बेखायनो आं दिनै बर' फरायसा आफादखौ इयुनाव बेबादि मावलांबाय थानो हाथों, बर' हारिखौ दानायाव जाहाथे आगानसेबो फावसया, बेनि थाखाय आं दिनैहाय जोनोम साननि समाव आं बर' फरायसा आफादनो मावलांनो हानायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि हरनाय जाबाय।